दुखुनांथाव खौरां सासे लाइमोन सेंग्राया बेमारजों नाख्रेबजानानै न'आवनो गोग्लैसोना दं। रां रुफानि आंखालजों नाख्रेबजानाय दुखुथिया नखर जानायलाय बिमा बिफा थाब्लाबो गोजौ फाहामथाय लानो राहा गैया। बे दुखुनांथाव थासारिजों भुगिनांनाय नखरानो जादों गलाघाट जिल्ला फुकिरिपारा गामिनि बिफा कारगेसर बसुमतारी आरो बिमा प्रमिला बसुमतारीनि नखर। बेरामजों नाख्रेबजानानै गोग्लैना थानांनाय फिसाज्ला लाइमोन सेंग्रानि मुङा मनरन्जन बसुमतारी। गावसिनि नायल'जाल' सासेल' फिसाज्लानि बेमारखौ गोजौ फाहामथाय होनांगौनि थाखाय बे समाव सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम रांनि अनसुंथाइ बिहरदों दुखुथिया नखरा। बे दुखुथिया नखरखौ मदद होनो नोंथांमोना रांनि अनसुंथाइखौ SBI बेंक एकाउन्ट नम्बर 348613733005 IFC SBIN 0014256 आव हरनो हागोन। ओंखाम जागोन जायाखै दालाय? दा ओंखामबो जाथ'वाखै। जानो हायो ना हाया ओरैनो ओंखामखौ? हायो एसे जानो हायो। ओंखामखौ एसे हायोना? माबायदि मोननानै दं देहाखौ दा? देहाखौ दुरबल मोननानै दं दा। दुरबल थैयानो गैया नालाय। आखायानो सेस गुफुर जाजोब्बाय। आखाइ गुफुर जाबाय नोंहा? थै गैयाब्ला माथो रानजोबथारो खोमा गुफुर ना? ओरैनोथ' 2 बोसोर जाबाय होननाय खोनादों आं दा आबैमोननिफ्राय। 2 बोसोरमोन ना? 2 बोसोर जाबाय। गोबावानोसै बेमारा। दा सिलिगुरियाव लांनो होननानै सानदों आरो। सिबिनां रायजो राजामोन, दिनै आंनि न'खराव फिसाला मनरन्जन बसुमतारी आंनिनो असे। दा बियो मा बेमार जादोंमोन न'खरावबो मिथिला आरो बिनि इयुनाव दाब दाब गुवाहाटि, गवालपारा, बङाइगाव, क'क्राझार बेबायदि नायलानाय जाबाय, थेवब्लाबो हामाखिसै। दा बे गथ'आ ओरैनो बे बेमारैनो दंबाय थायो। नाथाय बेनि थाखाय सिकित्सा खालामनो थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन। नाथाय दा बे समाव न'खरनि गासै रांखावरिनि अभाबाव सिकित्सा खालामनो हायाखिसै, ओरैनो गोग्लैसोनानै दङ। दा रायजो राजा एबा आइ आफामोननाव खर' गंग्लायनानै एसे साहायज्यफोर होयोब्ला हामगौमोन होननानै आं बेखौनो खर' गंग्लायनानै गोसो गोरबोजों बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों रायजो राजामोन, बे खुदियाखौ आङो मोजाङाव लाबोनो हायोब्ला जोबोद इसोरनि अननायाव मोजां मोनगौमोन। मा खालामनो, दा गैया। जोंनि न'खराव बेसेबांबा लाख लाख थाखा खरस खालामदोंमोन, थेवबो जायाखिसै। दा फैसायानो आखाइयाव गैला। रायजो राजामोन मा खालामबावनो, आं एसेयावनो बेखौ बुंनानै खुलुमनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय रायजो राजाखौ, आइ आफाफोर, बिदा फंबाय। जों फिसाला मनरन्जनखौ बेसेबा सिकित्सा खालामबाय। मा होनो, हाबो फानबाय, सबबो फानजोब्बाय, गारि गराय फानजोब्बाय, थेवबो सिकित्साखौनो खालायब्लाबो हामनो थाङा। मानसिया बयसबो जायाखै, 30 बोसोरल'सो जादों। बेनिफ्राय बोसोरनैसो जाबाय बेखौ सिकित्सा खालायनाया। दा फैसा गरसेबो गैया, गारि गरायबो फानजोब्बाय, हा हु बन्दक होबाय, फानबाय, लाख लाख थाखा खारबाय। गुवाहाटियाव लांबाय GMC हस्पिटालाव, बेयावबो बेरामखौनो हमनो हाया। आरो गवालपारा माबायावबो माबा अन्थाइ जादों होननानै अपारेसन खालायबाय, बेयावबो 7 दिन थानांबाय, बेयावबो हाजार हाजार फैसा खारबाय। गारि फानबाय, हा फानबाय, दा
गोदान मानो थाखाय सिलचराव लांनो नागिरदोंमोन। बेखायनो आइ आफा रायजो राजानाव एसे फैसा मोनब्ला हामगौमोन। ओमफ्राय दाना मा खालायबावनो, जोङो फैसा थाखायानो गैला, न'खरावबो सोलिनो हाला, मा खालायबावनो। आइफोर आफाफोर रायजो राजाफोर अननानै एसे डनेसन बिदोंमोन। बेनि बैसोआबो 30 बोसोरल'सो जादों। बेनिफ्राय बोसोरनै जाबाय बेखौ नायनाया, बोसोरनै जाबाय गैला, फाहामनोनो हाला। दा न'आव ओरैनो बेराम गोलैसोनानै दं। बेखायनो आइ आफानाव बिदोंमोन आरो मा, खर' गंग्लायनानै नोंसोरनाव गरसे मोननो गरनै मोनोब्लाबो जोंनो अननानै होदो आइफोर आफाफोर। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।